Siêu, từ này đóng đúng không? Quay đi ra khung sang đây đi nào. Chơi, mời, rang, 쭉, chơi, गासिबो आरो बे सानखान्नि फुजारि ऋषि ब्राह्मण नङा फुजारि ऋषि ब्राह्मण गासिबो बाहाय ज' जानानै थानाय नोंसोर लोगोसे गासिबो दिनै हिन्दु भक्त नम्मा हिन्दु हारिफोर हिन्दु भक्त गासिखौबो लानानै हिन्दु नम्मा गासिखौबो लानानै ब्रह्मला बिबारला आरो रक्त जिखुनु गासिबो लानानै हिन्दु धर्म नम्मा गासिबो आथेल गासिबो थानजाजोबो नम्मा गासिबो हिन्दु हारिनि दा हिन्दु हारिफोर गासिबो मोजाङै मोजां गासिबो धर्मफोरखौ मोजां फोथांनानै लाखिनानै जाहाथे मानोबा हिन्दुनिफ्राय जेरावबो बारनो हाया हिन्दुखौ दिनै मोनसे नियमाल' होबथानानै लानो हायाखै रायजो राजाफोर गोबां रायजो राजानि गेजेराव हिन्दु धर्मआ बै ब्रह्म हिन्दुआबो होबथादों बै बुलि बुदानाबो होबथादों नैबे कृष्ण गुरुआबो होबथादों नैबे जय गुरुआबो होबथादों नैबे कुलु प्रसादाबो होबथादों आरो गोबां नेमनिथिया गासिबो दिनै बे आरो फार्स्टखौनो होननानै बुंदों जोंनि आइ आरो आफा फार्स्टखौनो होननानै बुंदों जोंनि आइ आफा दा बर'नो जोंहा माखासे फोरमायनाय बादियै गुरुनि सिगाङाव बर'नि जेनेरेल शिब मन्दिर नांगौ बर'नि जेनेरेल शिब मन्दिरखौ जेब्ला जागोन अब्ला बर' हारिनि मोननांगौ फिथाइफ्राबो गेवबोगोन दा सारा दुलाराय बर' हारिफ्रा गाव गावबागाव रायजोखौ जानानै गाव गावबागाव नाथिंग्रानि जानानै गावबागाव धर्मखौ लानानै दा बेनि थाखायनो गासिबो दिनै नोंसोर जुगिनि थाखाय गासिबो सिन्था दाखा मोननो हानांगोन बर' हारिखौ सिन्था दाखा मोननो हानांगोन जय जानांगोन हिन्दु धर्म शिब मन्दिरा जेनेरेल थानांगोन दाब जायगायाव थानांगोन रायजो राजाफोर अब्लासो बर'नि साननाय आरो मोजां लामाफ्रा गेवलांगोन जेनेबा फोरमायबायब्ला जों दिनै बयबो जोङो फैगोन बाबा नागारना थांगोन मालाबा समाव फैनानै नोङो आङो बिदाय जालांसै आंनि दा खोनासंगोन बिदाय जालांगोन दा जों दान्दिसे गुरुखौ ध्यान खालामहोदों गुरुखौ बे नोंसिनिनो गुरु गासिबो दंनाय माने दिनै नोंसिनि जाथ' दिनै नोंसोर जेसेबां फुजा होगोन बेबो फैगोन जय जाथों देबसाबो आं बिदाय जालांबाय दे गणेश आं हाबनानै थाबाय